Mohanpur subdivision bising khobjak Mohanpur lephonga amsayo korong thayano boga record khaye soi laibani tiprasa lukurokno je kok khamia kok sitra siltai tongmai rokno pojoka khaidi bogarane logi tongdi twara romandagi belai hamba hini saka PM Ronel Deburma YTF ni ngai Deepak Deburma PWF ni adong jojo मान थाय सकते जे सय खैजोबमोन अमनति प्रसाद नि थायजमान ओ हाथाय आबै सिनि एग्रीमेंट दिल्लीबो सयिंगमोन थायजमान सय खैजोबमोन अमन प्रसाद खैने बायने हिनि सिनि मान थाय सकते मायंग दमन 70 बोसोर रमै दाउ मानन बागि एग्रीमेंट खायजाखै गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय ओके बुबाग्रानि बिसिंथि बुबाग्रानि चाइतंबाय बुबाग्रा सिन दिप्लासद अपन थानसानि फानबाय अमो आबुक सय खैजाका सिन मानथै सकेसिं ओ सेमास बिसिं मामबायने सिनि सामु बुबाग्रानि बिसिंथि जे 80 बोसोरनि मायं दमनि रक मामबायने अमनो नरो कुन बुजिया तंखाय जोंनो सुंदि ताबु कुन बुजिया प्रथम अस्तं खामानि रेशन कार्ड करे खायनिया रेशन मार मासाया पुसिमिन कानि आमसिं खायमा नि रेशन कार्ड सिंयाखो उन्या बनो साइना क्या खायरो उन्या खायखा सेसा खाले आनको साना गेसनि आगोजों कानि कार्ड करे न नांगरि मिया सब सामो हिमनारक साता कां बनो साइना क्या आनां फैनो त कानरे हातायनि दं माने आना रै जमाना को बायनि ने रेशन कार्ड करे सबना न रै मे नो आसि रेशन कार्ड सब चेयरमैन डॉक्यूमेंट क्लियर दंखा चेयरमैन नोट खाइत्रा ने गोमो रूट खादे किसा प्रॉब्लम हो अब सिमन आनि किसा बेज ओकार नि पाके दाको नो रेशन आगिनि जेरस पन जपरि बुनि हे ऑफिस तो रेकॉर्ड तंनाय बले रे कताल खैदिते के मान दे सकते मायं दमनि रो दत बिस सयिं बायका सातुनि बागै आबो इमप्लिमेंटेशन नंनाय सातुनि बागै जों बुबारनो लगी मारनाय फान मारनाय बुबाग्रा आईपीएफ टिकाय इंसिडेंट मसं काहैया बो सिनिति प्रसाद फन सागा कारनाय मान दे सकते माननाय अमन सिं दज सज रमिमा असुनाय बनो लगी मारनाय अ कखनो কোন বুঝিয়া থাকে बुझे ओतमा सालाने सिंबा हरनो सिंबाबे सुब तबा खायतंमानि अबनि बागै जों बुस्थाङबो तेबो द्राखायसै माइक लायनाय तामो सिनेमा सिनि बुबाग्राना हामबायदोन बै सिंकिने मिथि ओमफ्राय ताइ नगो थाङै दाराव सयिं वयमनि दिबो नों किसा गावो एकट सयिं मानि जे अकनो बुजिनो बै नगो थाङो ओ एकट अनेक किसु दङ ओ ताउ मिडिया इंडिया खामारि के लास्ट किसा ताके फुनुगिरका नि हानि अधिकार नि फाइनेंशियल राइट्स ताइ नि जे डेभलपमेंट नि जो किसु फुनुगिरका ओंखाय ताबु जों बुबाग्रानो लगी मारनाय ओ एकट सयिं एसाक बाक्सा बरक सिंदलनो बुबाग्रानो उल्टापुल्ला कक सानै साइ दं अब हाके काय जो तो न खावाती अब न देदाबा गाहाम कक ता सामनि गाहाम अमो गाकाय सिनि बरक बुजिया रबो फुंनि नि बखुंनि जे कक सामान मास मा बुजिनाय ता ताम बुजिया तंग माना सा निजिने हा निजिने तंग थाइ जागा अ तंग थाइ जागा करि खाय नंगु जागा से तंगनाय बनो खाइ जे सिगु जे खायो अब ताम सिया तंग सा ताम खाया अब खाबाय से मा खाय